मा जानांगौ जाखोलै दसे न'आव फैब्रबबाय बाब जि दोर लाना खाराबिनो बिगुर मोसौआ एकदमबारे ओइ बिमा सिखा थुरा बिहरनाया मा जाखो लाबो रागा लानाय मा मोनलै लाबोलाय माथो बारा फैयो नोंनिया सामफ्रामबो बे नांगौ फैसाया जारियानो मोनाबा गोसा गोदों नालाय हिनजावफोरजों ओइ आइ लक्की नांगौ गंसेया जोंबा गोजां बोथोराव फैनायखौ बाहायगारगोन ना बेखौ रायबानो जागौमोन आं लाफा थिलि होननानै नांगौजों आराम हालुनो सानबाय माबा खुबायलाय दोर लाना खारनाया मा सामब्राम मोसौबाय नै गरग' थरग' जाजोब्बाय फाग्ला बिदिनो जाबावो ओइ जोंला दिनै जागोन ना जाला नायनि र' गोजां बोथोर ला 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 ओइ Pilani saya नायनि र' Hei, burba. Mudah sih dia. Sudah mudah berapa? dia kan malah kan dia udah langsung. Kau saya sandar juga cari jahit so. Kalau nanti semua terasa sih tak, mana tu nak jadi ni lah. Hai, cuma. Apa ini bakal najar lah sudah benar lah. Najar. Bila mati sih? Mama busy, malah kan menggana tulang aja jalan be. Dia tadi vaksin mana bra? Corona bra. Jadi bakar barangnya. Itu mata gorong. Hinjau jadi sebenarnya di sini. Aku baca mata gorong dalam ini. Mata gorong mana kita? Dari masa sebisa ini mulai langge. Sampai bisa buka kaya. Mana langge setengah bener? Iku lima sembilan. Singra masih थाखा फैसा खौनो हागोन ना कलेजाव थांनाय जानाय मानायनो ओइ बुरबक नांगौ बिसोर ओइ बुरबक साला सासेल'खौनो जों सन्देह खालामना नों बिमा जेसेबां अननाय होनो हायो अननाय लुसोमना होनांगौ बिमा Mata tak mau jalan apa? Mata hal yang sibuk. Aku bilang. Bicara benar gimana? Dia kerja kerja, apa lagi? Nilai pemain lapas sih udah menang. Ada yang tidak boleh. Boleh matanya bisa. Ada bagi bisa. Satu masih maju. Satu lagi. Igri deh. मास्टार बायदि मोजां साख्रि गैयालै फंबाय ओरै फुङाव हालौदो ओरैहाय गथ'फोरखौ फोरोंहैदो ओरैनो मोनो ओरैबो फैसा फंबाय नोंनियालाय मारै खामानिफ्रा फंबाय खामानियालाय दङलै आदा दंना सिगाङावनो सिरिसाफोरसिनि एसे बिदिनो गथ'फोरखौबो एसे फोरोंनो हासाबदों Ơi, như cô cần đây đâu? Mansnya sih tahu lagi mana? Mau ada Bara berjalan cuma isi buri bang mau. Nah, ini makan enggak? Dia ada saya. Bara berjalan apa? Macam mana ada? Si pada mana?
नाय मिसाकारे नाय बेखौ फारसे दा आथिखालावलाय माथो बुंबाय सेंग्राफोरखौनो बादो सिख्लाफ्राबो माथो गराय उखुन्दै मा बिसोरसो माबाफ्राव फुजायाव बिसोरसो बै माबा जौ लोंनाय माबायाव देग्लिथारसैब्रा आंलाय लांगोलां आरो बे माबा बे मा होनो दानि जुगाव बे माबा ड्राग्स गांजा जानाय ना मा होनो बेफोरथ' गोबां सोलिगासिनो माथो बिदिनो सोरबाबा गोमालांबाय सोरबाबा पुलिसजों हमजाबाय बेवबो माथो गिनायानो गैयालै दा बे फंबाय बिदा बे कुरुपुरनि फिसालाफ्रासो जायो बै माबा दाख्लै लागायनो सब बे बलिउडनि एक्टर हमजानाया नुबाय दा माने बेफोरो जोंनि गामि ओनसोलफ्रावबो माथो साग्लोब मोनबाय मालाय जानाय जाबाय थादों फंबाय बुंलाबाय थानाङा बिजानोसो बेखौ बुस्थुआ कर'ना भाइरास बायदिसो उन्देरलाबायो उन्देरो माने आदा नोंनाबोथ' फिसाला सासेल' आंहाबो फिसाला सासे दं एखनब्ला माथो गिखांलायलाङोसैलै आदा फंबाय बादिलै बेखौ रायखांनाङा मानो नोंनिखौल' बुंदो दे माथो बाथ्रा जालायखो फंबाय दे बुंदो माने आं बे नोंसोर राजुखौ रिन्दाव मोनसे थाफाय थानायखौसो एसे बादा होनो फैदोंमोन आदा रिन्दाव बै माबाया लावगानि फिसालाया फंबाय लावगाय जानो गोदो उन्दैनिफ्रायनो इमान लोगो सियाव खमायनाय लोगो फंबाय दा आंनि फिसा बिनि फिसा लोगो जाबाय दा माथो जाखो लोगोसो जालायनांगौ फंबाय माबा आं बे बिसोर सानैसो सेंग्राखौ सोरखौबा बै ड्राग्स गांजा लाग्राफोरसो थाबाय थानाय नुयो फंबायना माबा ड्राग्स गांजा जालाबायलाय बे खुगाया सुनि फंबायालाय मा ड्राग्ससो फानना जायोना गिसो फानना जायो जाखोब्रा आदा नोंसोर राजुखौ न'निफ्राय बारा ओंखारनांला माब्लाबा खैफोदबो जानो हागौलै आदा खोनासंनो बाबायलै आं ड्राग्स गांजा दोन बेफोरखौ दोन आंना फिसालाय बिदि नङालै मालाय बायदि जि अनदों आङो दावदैथां माथां होलांबाय बिमाया नोंबो आरो देलै आदा बे मास्टार मानसिलाय आंलाय बहाबावनो दे आदा बिदिब्ला आं थांनि दे फंबाय दे बाजै गादोलै आं थांनोसै दे आदा होमबालाय नोंहा आंनि बुंदो नै माथो नानि फामिसो Anda rezeki gak rezeki sana? मा Ada rezeki mana dah? Ada rezeki gak rezeki sana? Aisyah makan di berai. Aisyah makan di sana dah. Kalau ada macam dia. बाजै गोसोखौ एसे हमथानाय नोङो दा मा होनो हटेलाव दंनानै Aku
मा जाबावगोन दानि गथ'फोरजों बिमा बिफानि खोथाखौथ' जेबो खोनासंला गथ' गथायखौ गानखौरादों होननानै बेबायदि हगारबाखि जागोन सोरबा लोगोजों थांदों बेखौबोथ' एसेबो उदिस लानांगौ सोरबा लोगोजों थांनानै अबावबा दार सानजा लाहैदोंना मा लाहैदों बेखौथ' एसे उदिस लानांगौना बिमा बिफायाबो माबा दानि जुगाव बे माबा मदार्न जुगनो माबा डिजिटेल जुगनो बै माबा एन्ड्रइड मबाइल होगोन बाइक होगोन बै मबाइलफोरखौथ' मोजाङै इउज खालामनो रोंखाला जेबो बुंखावजाला दानि जुगनि गथ'फोरजों आदायाबो आदि राजिखौ अननाय होआ नङा अननाय होदोंमोन जोबोद बेबादि आदानि बांद्राय अननायावनो दिनै आदि राजिबा बेफोरबायदि खैफोदाव जानांबाय आं बुंखादोंमोन आदाखौ आंनि बाथ्राखौसो माबा आंखौसो माबा बै ड्राग्स फानना जाग्रा माबा फानना जाग्रा आंहाबो मा बुजियो ओइ आदा आदा ओइ बाजै गोख्रै फैदो दा बबेबा गोजान थानाफोरावसो लांलायगोन आरो फै गोख्रै फै ओइ माने बे थाखा एसे लानानै बोरैबा जाबाय दे फंबाय थुदो फै